गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। गिबि खौराङाव दङ, आसाम हादरसा सोरखारा खानाफारानि फोथाराव मोनसे गिदिर थिसनथाइ हाबाफारि बानजायो। मोन 11 बिफाननि गुबुन गुबुन साख्रियाव सा 22,952 बिजाथिनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइ राननानै होयो। थिसनथाइ बिलाइखौ राननानै होयो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। अदालगुरिनि 37 नं धोनस्रि बियाबनि सिङाव थानाय अदालगुरि डिपार्टमेन्ट ब्लकनि सिङाव बोरैगाव पिएचडिसिआव गं 264 खाथिया न'नि सेंसन लेटार रानदों। मैया 13 मे 2022 सानखालि 37 नं धोनस्रि बियाबनि सिङाव थानाय अदालगुरि डिपार्टमेन्ट ब्लक सिङाव थानाय बोरैगाव पिएचडिसिआव गं 264 सरकारि न'नि सेंसन लेटारखौ पिएचडिसिनि मासिगिरि प्रसेनजित औवारी आरो टिसिएलसिनि मासिगिरि रुजुग्रा मुसाहारि बिथांमोननि नुजाथिनायाव आरो इउपिपिएल प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि नुजाथिनायाव गोरिब नखरफोरनो खाथिया न'नि सेंसन लेटारखौ रानना होयो। बर'नि देरसिन माहारियारि फोरबो रंजालि बैसागोखौ बिटिआरनि खुंथाइ सालायनाय राजखान्थि दोलो इउपिपिएल दोलोआ खुंफुंदों। 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव बर'दांगि गेलेग्रा फोथाराव खुंगा सेथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिदों। बे रंजालि बैसागु फालिनायाव आलासि महरै बाहागो लाफैयो सेदले बियाबनि सुबुं थान्दै जयन्त बसुमतारिया। दुखुनि खौरां, बर'नि रेस्टलिं गेलेगिरि राजु गयारिया दिन हाजिरा मावना जिउ खुंदों। चिरां जिल्ला बिजनी बालाबारिनि थागिबि बर'नि नायल' जाल' सासेल' रेस्टलिं गेलेगिरि राजु गयारि बिथाङा गेलेनायखौ नागारनानै नखरनि गाज्रि थासारिनि थाखाय दिन हाजिरा मावनांनाय खौराङा जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद साननो गोनां आरो हारिनि सम्पदखौ अनसायनो रोङै आद्रि खालामनानै लानायनि मोनसे इसारा। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला दासान्दि बिथाङा गुवाहाटीनि सोरबा माहाजोननि न'आव थानानै दिन हाजिरा मावगासिनो। मख'नो गोनांदि बिथाङा बिटिआर आसाम सोरखारनिफ्राय हेफाजाब मोननो हास्थायदों। बर' हारिनि सायाव आसाम सोरखारनि गेदेर खैसार। गासै गं 20थासो बुलडोजार जेसिबि लाना बर' फिसाफोरनि नखरफोरखौ गाख्रेमना इभिकसन खालामना सिलिंखार खालामबाय। मैया बरबरि बाथौ मन्दिर पट ओनसोलाव हेंग्राबारि 6 माइल साखाथि गुवाहाटीयाव फोजोबस्रांदों। मख'जाथाव दि न' लुनो थाखाय जिएमसिनि हेल्डिं नम्बर लानासो न' खादोंमोन। बेनि सुबुङारि मोननो सरकारा मोब्लिब जगायना होदोंमोन आरो लामा न'ला बायदिबो सरकारा बानायना होदोंमोन। बेनि बर' फिसाफ्रा बेयाव थानो लानाया 20 बोसोर जाबायमोन। दा नाथाय 20 बोसोरनि उनाव मा सरकारा मानो न' बां सिफायना मानो सिलिंखार खालामलायखो आसाम रायजोनि थागिबि बर' फिसाफोरखौ बियो साननो गोनां। बाक्सा जिल्ला गरेस्वर खोन्दो जौगाखां मावख'नि आजिरा मोननाय भिडिअ' भुपेन दासआ पुलिसनि जिआव। पेन्सननि 50 लाख रां जाख्ल'नायनि अजद सिखारदों। पेन्सननि रां जाखुमानायनि अजदाव बाक्सा जिल्ला पुलिस बिफाना धुबुरी जिल्ला तामारहाटनि खोन्दो जौगाखां मावख'नि बिबानगिरिखौ खायो। बाक्सा जिल्लानि गरेस्वर खोन्दो जौगाखां मावख'आव भिडिअ' महरै खामानि मावबोनाय समाव पेन्सननि बेले बेजे खालामना 50 लाख रां जाखुमानायनि अजद सिखारनायनि उनाव पुलिसा खायो भुपेन दासखौ। दानिया फैदो जोबथा खौराङाव। मुस्लिम सेंग्राया ट्राइबेल हिन्जावसाखौ गोसो थोफ्लाना आथोन गेलेना फट' भिडिअ' भाइरेल खालामदों। सावगारियाव नुनाय बे सेंग्राया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि बाजार मजुदपारा गामिनि थागिबि 24 बोसोरनि आमिर हानजा। बियो सासे 16 बोसोर बैसोनि ट्राइबेल हिन्जावसाखौ मोजां मोननायनि जिआव फोनांनानै आथोनारि सोमोन्दो लाखियो आरो उनाव हिन्जावसाखौ रेकर्डिं खालामनानै भिडिअ' आरो सावगारिफोरखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामो। भिडिअ' आरो सावगारिफ्रा भाइरेल जानायनि उनाव जाथाया सोराङाव नुजाथियो आरो नखरनि सोद्रोमाफ्रा दुथां आमिर हानजानि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव गोसो थिसनबाय। बे समाव दायनिगिरि आमिर हानजाया खारखोमानानै दङ होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बेबायदि जाथाया गले गले जासेयावबो जोंनि सिख्ला लाइमोनफ्रा बिदिनो गाज्रि खामानियावसो गले गले आगान होनायखौ नुनो मोनो। थारैनो जोंनि बर' हारिनि लाइमोनफ्रा गावनि फारसे सांग्रांथि गैला नामा? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।